guys, nोंथांमोनखौ आंनि मन्टु ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थालायबाय। दिनैथ' बिश्वकर्मा ना मा होनो गाइस, सोर बिश्वकर्मा फालिखौ कमेन्ट खालामहरदो गाइस। थांगासिनो दं आरोना जोंना न'आव होआखै, माने वाटार साप्लाइयाव गामियैनो होदों आरोना, जयैनो मुरथि लाबोलायनानै बावनो होदों आरोना जोंना बिश्वकर्मा फुजाखौ गामियैनो ज'नो। खुलुमनानै फैबाय गाइस, नै जोंनि बर'खौ प्रसाद खालाम। सान्दुङाबो बिराद गोसा गाइस, मा बुंनो।